खन्थाइनि मुं आंनि सानस्रिया जिनाहारि जानाङो। फैसालिनि आन्दो आन्दो थाखोमाना गोसोनि नोजोरा नोंखौनो नायखोमा हरो, नोंथ' बेखौ मिथिया जानांगौ। नाथाय रिफिखाङो दाहानि सावगारि, मुस्रि गैयै मोखाङा गंस्रिना थाफिननाङो उनफिन साननायजों। नाजाब्लाबो हायाखै बेखौ सुबुंनि बेरेखा नोजोरनि बिजिरनायाव नोंजों बुब्लि मोनसे सोरजिनो खाबु मोनोब्लाबो जायाखै। बिदिन्थाया गसंथेना सानस्रिखौ संखिखां होयो, बिखानि आमायथु थोर थोर मावहोना। बेसेबा सान बेबादिनो बारबोबाय, आरोबा बेसेबा गोबाव। नोंखौ हास्थायनानैबो निजोम बुब्लियाव नोंनि आखाइ हमनो आं लोगो मोनाखिसै। सुबुंनि होंगो दोंगो गेजेराव नोंनि गारांखौ गोदैयै खोनानानैबो खोमा गुदियाव रायदावनाय नोंनि आब्रि मोजां मोननायनि रावखौ आं खोनानो मोनाखिसै। सुबुंनि दावराव दावसि सोदोब रिंखांनायाव नाथाय नोंबोथ' फैयाखिसै बुब्लिखौ आंजों साजायनो। लाजिनाय गिनायजों उनफिनो नों मोनफ्रोम सुबुंनि जखन्थायाव सावरायजानो गिना। आंनि गोरबो सिंनि सानस्रिखौ बिनाय मोनब्ला बिजिरनो बिसोर थारैनो फोरमाय हागौमोन आंबो नोंखौ गोसो थोनायनि थारथिखौ। आंदि बेसेबा आब्रासिन जालांदों, नाथाय सोङा बिसोर। आन्दो फैसालिनिफ्राय सोरांनो फैहोआ, मानोबा हरखाब खोमसिनिल' थिर गावहरो। बैफोर गासैबो आंनि सानस्रियावनो देबोर नांनानै थायो। गोरबोआव हास्थायनायजों लाथिख' मिजिङा दानख'थाय जाना खोमसि मुलुगाव हारसिङैनो आंनि सानस्रिया जिनाहारि जानाङो।